बाजिब्रैथि दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जौखोन्थायनि नैथि सान फुंबिलिनि आर'ज आरो फिरफिला बिलिरनाय मुंख्लं बिथांमोननि बिबार बावनाय आरो बर'नि गेदेमा अलंबार बिथांमोननिसिम बिबार बावनाय बे हाबाफारिया जोबबाय। दुलाराय बर' माहारिया सोदोमस्रिखौ होसोनानै सभ्यतानि खौ हमथानानै जों रायजो जाबोदों। बे बुरलुंबुथुरनि सोदोमस्रियानो जा बियो डिमापुरनि राजा महाराजानि जारिमिनानो जा बा गान राजानि जारिमिनानो जा गोदो गोदायनिफ्रायनो आरो बुहुमनि गुबुन गुबुन माने जारिमिनाव बर' हारिया गोग्गायै आरो राफोदै थांना थानायनि नोजोर जोङो नुनो मोनदों आरो बेखौनो हमथानानै बर'आ जे फिसा हारि नङा, बर'आ मोनसे ग्रेट नेसनेलिटि। नंगौ जोङो इन्डियान नेसनेलिटिखौ जोङो फोथायो आरो बिनि सभरेनिटिखौ जोङो मान होनानै भारतनि सुबुं हिसाबै माहारि हिसाबै जों रायजो जाबोदों। नाथाय बर'आ गावनो हारि हिसाबै ग्रेट नेसनेलिटिखौ हमथानानै जोङो हाबा मावबोदों आरो बेखायनो जोङो फिसा हारि हिसाबै उन्दै हारि हिसाबै मालाबाबो थांना थानो लुबैया। जोङो खर' दैखांनानै गावनि आथिङाव गसंनानै जोङो थांना थानो लुबैयो आरो बेखायनो जोंनि आइडेन्टिटिनि थाखाय जोंनो जे मोनसे राजनितिक क्षमता नांगौ, जोंनो जे मोनसे राजनितिक अधिकार नांगौ, बेखौ लानानै 1987 मायथाइनिफ्राय दैदेननायाव आलादा रायजोनि सोमावसारनाया सोलिबोदों। बेनि उनाव हाथियारनि सोमावसारनाय जादों। एबसुनि दैदेननायावनो गणतान्त्रिक मास पिपलनि मास रिभलिउसन आरो खेबसे खेबनै खेबथाम BSC BTC BTR गणतन्त्र मोनफैबाय आरो बे दुलाराय बर' माहारिनि बे मोनसे गिदिर मोनसे भेटि, बे मोनसे सम्पद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे सम्पदखौ बर' माहारिनि थांना थानायनि थाखाय जोङो आरजिनो हाबाय, सोरजिनो हाबाय आरो बेखौनो बिथा खालामनानै इयुनाव बर' हारिनि ग्रेटार एसपिरेसन, बर' हारिनि जि एक्सपेक्टेसन दं कमिउनिटिनि, बे मिजिंखौ जोङो आबुङै फुरायै जोङो सुफुंनांगोन आरो बेखायनो दिनैनि बे फिरफिला बिलिरनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो थान्दै नोजोरबारि आरो मावथि बिथांमोना समायखिरा लादों जे जोङो बर' हारिनि थाखाय मावगोन, बर' हारिनि थाखाय जोङो थांना थागोन आरो बर' हारिनि रांखान्थि बिथिंखौ जौगाहोगोन, बर' हारिनि सिनायथिखौ जोङो जेब्लाबो जोङो गोथाङै लाखिगोन आरो बर' हारिनि जि कालचार बेखौ सम्पद गोनां खालामनो थाखाय जों हाबा मावगोन आरो बे ग्रेट बड' नेसनेलिटिनि गासैबो बिथिंखौ रोखा खालामनो थाखाय जोंनि सोलोंथाइ, बर' राव, बर' थुनलाइ, बर' बिजों आरो बर'नि गासै इसिङारि थासारिखौ जोङो जौगाहोनांगोन। दिनैबो बर' हारियाव गोरिब गुन्द्रानि अनजिमाया गोबां दङ। दिनैबो जोङो तारपुरिन तिरपालनि सिङाव रायजो जानांनाय थासारि दिनैबो दङ। गोबां फरायसा फरायसुलिया दिनैबो मोजाङै सोलोंथाइ लानो मोनाखै। बर' बिजोंनि सोलोंथाइनि अबस्थाया दाबो गोबां स्कुला स्टुडेन्ट गैयैनि थाखाय थैलांनो नागिरदों। गोबां फरायसालियाव दिनै फोरोंगिरि गैया। गुबुन फारसेथिं जोंहा भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ आरो बेनि अनगायैबो जोंनि रांखान्थि जि थासारि बेखौ जौगाहोनांगौ। बर' हारिनि समाज बेबस्थाखौ गोग्गो गोथार खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बर'नि माहारियारि आफादफ्रा ज' ज' लोगो नांना हाबा मावनांगोन आरो लोगोसेयै धोरोमारि आफादफोर दङ, मावथिफोर दङ, दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोनाबो हाबा मावनांगोन आरो बिनि गेजेरजों समाजाव हौवा थासारि, समाजाव नायनानै गैया खालामनांगोन। उन्दै बैसोआव हाबा जानाय, मानसि लांखानाय नेमखान्थिफोरखौ गैया खालामनांगोन आरो बर' समाजनि लाइमोन समफोरखौ गुन गोनां सोलोंथाइजों लेखा गोरों खालामनानै जोङो साफ्रोमबो फरायसा फरायसुलिनो बिसोरनो मोजां भबिसत दानानै होनांगोन जाहाथे बिसोरो मोजां डिग्रि लानो हायो। IAS, IPS, डक्टर, इन्जिनियारनि अनगायैबो
गुबुन गुबुन बिथिङाव आसामावल' नङा बिटिआरआवल' नङा बर' भाषा काउन्सिलावल' नङा भारतनि आरो बुहुमनि गुबुन गुबुन दरबाराव बर'